खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव अननाय आरो सिबिनायखौ खावलायनाय जाबाय। रायजोफोर, जोङो बर' हारिनि गेजेरावहाय गोबां बेले बेजेखौ नुबाय थादों। थांनाय 8 अक्ट' खालि बिथांमोना दिल्लीयावहाय जे बड'लेण्ड नांगौ होननानै दाबि हैदोंमोन, बेयावहाय बिसोरो बड'लेण्डखौ दाबिदों, थिगानोमोन। नाथाय आंनि नोजोरावहाय, आंनि साननाय बायदिब्ला बिसोरो आबसुखौहाय बेफोरबायदि स्ल'गान हैनो नाङामोन आरो। दिल्ली बायदि राजधानि जायगायावहाय बिसोरो गावनि बर' हारिखौनो इनाय खालामनानैहाय स्ल'गान होनायखौसो जों नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ आबसुआनो बर' हारिनि सिनस्रि होननानै। जोंबो मिथिगौ दे आबसुआ दिनै बड'लेण्डखौबो लाबोनानै होफैनो हायाखै होननानैहाय जोंबो मिथिगौ। नाथाय आं सानो जोङो दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड दाबिनायनि अनगायै जुदि जों बै जेलाव जोबजानाय रन्जन दैमारि सार आरो बिनि माखासे लोगोफोर जेसेबांनाखि जेलाव जोबजानानै दङ, बिसोरखौ जोङो डिमान्ड खालामनो हायो ना हाया? जुदि दिल्लीयाव बड'लेण्ड नांगौ होननानै जों डिमान्ड खालामहैयोब्ला जों जेलाव जोबजानानै थानाय रन्जन सारमोन आरो माखासे लोगोफोर जेलाव थानाय बिसोरखौहाय जोङो ज' जानानै स्ल'गान होनानैहाय बिसोरखौ जों डिमान्ड खालामनो हायो ना हाया? आंनि मथेब्ला बर' हारिया रन्जन दैमारि सारमोनखौहाय बख'नो गोसो गैया। सासे सानैयाल' ओरैनो बुङो रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होननानै। नाथाय जों बेखौबो डिमान्ड खालामनो हायो, रन्जन सारखौबो जों डिमान्ड खालामनो हायो। जानांगौ बिसोरबो पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो बड'लेण्डनि नामावहाय दिनैहाय स्ल'गानखौ होदों जानांगौ। रायजो राजा माखासेफ्रा मानो सापर्ट होआखै बनसुखौलाय? माखासे रायजो राजाफ्रा बनसुखौ मानो सापर्ट होआखै? जों ओरैनो नायनानै नुखायो रायजोफोर, बनसुनि लिडार्सफ्रा सिगांनि बड'लेण्ड नाङा होननानैहाय सापर्ट खालामि मानसिफ्रासो दिनैहाय बड'लेण्ड नांगौ होननानै डिमान्ड खालामनायखौ जों नुदों। बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा बिसोरखौ सापर्ट होआखै। आरो सोरबाया बुंदों जानानै थांखानाय जाथायफोरखौहाय मानो गोसोखांबावो? नंगौ, जानानै थांखानाय जाथायफोरखौ मानो गोसोखांबावो? बेखौ आं फंनैसो बुफ्रुनो सानदों। बै जानानै थांखानाय जाथायफोरनि मानसिफ्रानो दिनैहाय बड'लेण्ड नाङा होनबोनाय मानसिफ्रानो दिनैहाय बड'लेण्ड दाबिनो फैदोंब्ला बिसिनि आखल आखु, साननाय हनाय, मावनाय दांनाय गासैखौबो नुजोबखादोंब्ला जों बिसोरखौहाय मारै सापर्ट होबावनाय? सानसुमा खुंगुर आरो दावराय मोख्रेब बिसोरो चान्स मोना नङा मोनखांखाबाय, सिगांबो खाबुखौ मोनखाबाय। नाथाय बिसोरो बर' हारिखौहाय बड'लेण्ड दाबिनायनि अनगायै बिसोरो गारनानैसो खारदों, नागारनानैसो थादों। बै समाव खि जाने बिथांमोननि उदैया फुलखामोन, बिसोरहा गोनांथि गैयामोन। दिनै बिसिनि थोरसिनिफ्राय ओंखामा सेनानै जाजाबाय। बेखायनो दिनैहाय बिसोरो उदै सुफुंनो थाखाय लामा नागिरनो गोनां जादों। बेखौसो जोङो नुनो मोनदों। आरो आं मोनसे
फेसबुकनि गेजेरजोंहाय नुबावदोंसो बनसुनि माने बनसु नङा आबसुनि अफिसखौ सावनांगौ होननानैहाय माखासे मानसिफ्रा कमेन्ट बक्सआव होनानै होदों। बे मानसिनि कमेन्टखौहाय आं नोंथांमोननो हगारनो हागौ, नाथाय आं हगारा। दिनै आंबो सासे बर' फिसा जानानै बै गुलाय गुजायखौ नुनानैहाय बेफोरबायदि रावखौहाय बुंनो होननानै आं दिनै मोनसे भिडिअखौ हगारनानै होनाय जाबाय। नंगौ जोङो बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनो, जोंनि लुबैनायखौ हास्थायनायखौ मोनफुंसारनो मोनसे नङा मोनसे आफादा जों दाफिननांगौ, बे गोनांथिखा। नाथाय बै आफाद दाफिननायाव जे माखासे सिगांनि जोगार जाखानाय गारहरजाखानाय मानसिफ्रा बेयावनो आरो जयेन जाबावगोन, बेखौ मालाबाबो बर' रायजो राजाया सापर्ट खालामनाय नङा। जोङो हायोब्ला गोदान दानानै गोदान लिडारसो जों सायख'नांगौ। जेलाव थानाय मानसि रन्जन दैमारिमोनखौ मानो बख'नो थाखाय दावराव खालामाखै? बख'नांगौल' होनदों, गेदेर गोलावफोरखौल'सो बख'नांगौ होनदों। दिनैसिमबो रन्जन सारखौ बख'नांगौ होननानै स्ल'गान होनायखौहाय जों नुनो मोनाखै। जुदि हयथ' दिल्लीफोर बायदियावहाय थांनानैहाय स्ल'गान हैनायफोरबायदि जोङो बिसोरखौहाय बख'नोहाय स्ल'गान होयोब्ला, जोङो डिमान्ड खालामोब्ला, हयथ' आसाम सरकाराबो भारत सरकाराबो जोंनि हास्थायनायखौ खिजानि मावफुंनानै होयो। बेनिखायनो रायजोफोर, जों गासैबो गोथौयै साननो गोनां, जोंनि बर'नि रायजोखौहाय दिनै नङा गाबोन जों बर' रायजोखौ मोनगोन। लोगोफोर, आङो रोङा रायाब्लाबो गोबां खोथा बुंबोबाय, मोजां गाज्रि बाथ्राफोरखौहाय सावरायबोबाय। माखासे बाथ्राफ्रा जुदि बिस गोनां जादोंब्ला अन्नानै गावनिनो बर' फिसानि इउटुब चेनेल होननानैहाय निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बर' हारि जिउ गोलाव जाथों।